Purna Parabrahma Jyoti Survaya Namo Namah. खुलुमबाय लोगोफोर सायखंब्ला इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय दायो दङ राङापारायाव नर्थ राङापारा दा थांनो नागिरदों फालुफुं ओमफ्राय जोंना ट्रेना नैबेनो फुङाव जेबो जाबोनाय जायाखै बेनिखायनो बे राङापारायाव एसे सिंग्रा पुरिफोर जानानै लानोसै फिसा ट्रेना खारबाय दायो जोंनिया मोनबाय जोङो फालुफुं नैबेनो फालुफुं स्टेशना लोगोफोर मोनफैबाय जोङो फालुफुं बेनो जाहैबाय लोगोफोर फालुफुं स्टेशन जोंना गारिया अट' बे खिथनाव गाखोनोसैब्रा मैगङाव सिगाङाव जिरायजागोन ना फालुफुं स्टेशना बेनोमोनलै लोगोफोर दायो थांनोसै फंबाय लानो न'आव ओमफ्राय सोर सोर फैदों नायदो फालुफुङाव नै नोंसोरथ' आंखौल'सो नुबाय थादोंमोन ना आंल' नङा दंबावो ना मानसिफोर दंबावो ना नै स्टार्ट जाबायलै अट'आ स्टार्ट चलो गाखो अरुणाचल हाजो लोगोफोरनि बियो ट्रेना बेनिफ्राय थांखालाना ट्रेना बेनो जोबथा बेनिफ्राय थांला गिदिंना थांफिनसिगोन दा बे ट्रेना फैलाव खारफिनसिगोन दुइटायाव थांफिनसिगोन बेनिफ्राय ट्रेना फालुफुं टाउन बियो नै दाउ बेदरफ्रा लाइन नैबेनो गेटआ आसाम अरुणाचल गेट नैबे गेटआनो आसाम अरुणाचल गेट जोङो दा आसामावनो दङ बेनिफ्राय ओरै हाबलांबाथाय अरुणाचल टिपिआ बेजोंनो सिदा थांबाय थाब्लानो मोनहैयो गेटआ बेनो जोगोनार खाख्लौ सोर सोरनि जायगायाव खाख्लौ होनो जोंनियाथ' जोगोनारसो होनो जोगोनार थांगोनदां माथो इयाव होबा नाया इयावहाय बेसे गिदिरबा कार्टना इयावनो लाजागोन फालुफुं टाउन बियो ओमफ्राय जोङो दा निगमाव थांगोन निगम बे जाहैबाय हाबानि ना गोदाखानाय हाबानि ना खारलायबाय जोंना अट'आ नै लोगोफोर दायो मोनफैबाय भालुकफुंनि नैबे 1 नम्बर दैमुगुरि गामियावहाय मोनफैबाय आरो दायो ओमफ्राय बेवहाय फंबायनि हाबा दं नैबेनो न'आ हाबाखौ दिनैयो दानगोन ओमफ्राय हाबाखौहाय हम जैग माने ब्रह्म धोरोमनि नेमखान्थिजों दाननाय जागोन फंबाय लाहा माने ब्रह्म धोरोम सिबियारि बेनिफ्राय दा मोनायाव दानगोन आरो हाबाखौ ओमफ्राय मैदेर फैयो खोमालै नै जाटका होनाय दङ नै
जादका होनाय दङ आरो फालुफुं निगम नैबे 1 नम्बर दैमुगुरि गामियावहाय दा देखायलांबाय थानोसै र' हाबाखौ हिन्जाव गोदानखौ दाबो नुथ'वाखै माने बेवाइ गोदानखौ नुथ'वाखै आरो ना लोगोफोर दाबो बेवाइ गोदानखौ दाबो नुथ'वाखै माबायदिथाय ओमफ्राय दा माने नैबे गामिया माने बर' गोजा आरो ना बेवहाय मिक्स गैया आरो ना बेलेग जाथि गैया माने जोंनि बर'आनो गोजा आरो ना नैबे दैमुगुरि गामियाव ओमफ्राय नैबेवहाय दङ बाथौ मन्दिर नैनो दायो सिङाव एसे हाबहैनोसै र' फंबायलानि न'आव हाबासालियावहाय Purna Parabrahma Jyoti Surupaya Namo Namah. Asarku
लोगोफोर फालुफुङावसो दङ दायो ओमफ्राय फालुफुङाव माने फंबायनि हाबा दङ बे फंबायनि हाबायावसो दंफैयो आनैनि फिसालानि दायो माने हाबाखौ दानखांबाय नैबेनो मन्दपआ नैबेयावनो दानदों हाबाखौ हम जैग'नि गेजेरजों हाबाखौ दाननाय जाबाय लोगोफोर माने ओइ फंबायलाहा माने ब्रह्म धोरोम सिबियारि नालाय ब्रह्म धोरोमनि नेमखान्थिजोंनो गासिबो हाबाखौ दाननाय जाबाय लोगोफोर दायो ब्लगखौबो बारा गोलाव खालामला लोगोफोर दिनै हाबाखौ दानबाय गाबोन रिसिपसन ओमफ्राय नोंथांमोना चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि